सावगारिखौ नुनानै नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बे दुमारिगुरि प्राइमारि बालांगा बाजार बिपिएफनि अफिसाव ओंखाम जानायाव माने ओरैबायदि होंगो दोंगो बेयावनो बुजियो दिनै बाव इउसिएलनिबो अफिस दङ बा बिजेपिनिबो केम्पास अफिस दङ थेवब्लाबो बिथांमोनाव जानाया गोबा माने नांगोलनियाव जा रोजा आरोना बेबायदि दले दले जागासिनो होमबाबो जोबा सिगां जेब्ला बे बिसायख'थि फोसावदिं अफिसखौ बेखेवजेनदोंमोन बे समनिफ्रायनो बेबायदि सानफा थोलो जानाय बेयावनो मोनथिखायो माने बिपिएफ दोलोखौ बेसेबां मोजां मोनो बा प्रकाश बसुमतारी सारखौ बेसेबां मोजां मोनो बा हाग्रामा महिलारि बिथांखौ बेसेबां मोजां मोनो दिनै बिटिसिनि माखासे जनसाधारनफोरा बा भटार्सफोरा रायजो राजा बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ सरकारखौनो फिन बिटिसिआव नागिरफिनदों आरो दतमा बा गयबारि समस्थियावथ' प्रमद बर'नि टिकेटआ केन्सेल जानो थांगासिनो दङ बेखायनो जिंगा गैया नांगोल हिसाबै जों बयबो जै होनो हायो स' थेंक इउ BPF जों BPF थैयै अरै जों BPF जों BPF बिखा बिख्लोयै जों BPF जों BPF थैयै अरै जों BPF जों BPF बिखा बिख्लोयै जों BPF